ये देखो गाइस, ये देखो व्यू अल्टीमेट गाइस। 1 2 3 Hello everyone, welcome back to my YouTube channel Bidin Moto Vlogs. So लोगोफोर आं भिडिअ लाबोनो हायिया बहुत गोबाव जाबायमोन, माखासे पार्सनेल खामानि दंमोन, बिनि थाखायनो आं लाबोनो हायाखै। स' लोगोफोर जायखिजाया जों दिनै सरलपारा राइड खालामदों सासे लोगोजों आंजों। भिडिअखौ न'निफ्रायनो खालामबोनो नागिरदोंमोन आङो, ओमफ्राय खालामबोनाय जायासै। क'क्राझारनिफ्रायसो खालामबोबाय आं, क'क्राझार बिसमुरिनिफ्रायसो। स' एनिवे लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। स' लोगोफोर दायो जों जाहार गेजेर गेजेर फैगासिनो। जाहार गोजानै बहुद गोजान, बेखौ बारबासो मोनगोन, बे जाहारखौ बारबासो मोनगोन सरलपाराखौ। पिकनिक स्पट जायगाया बहुत मोजां लोगोफोर, नै जाहार गेजेर गेजेर थांनो। लामाया ओमफ्राय मोजां जानांगौमोन आरो ना, होमबा भिउआ बहुत मोजां फैगौमोन। Oh my god लोगोफोर, नै भिउआ हाजो, जेरैबो हाजो। नेट नांबाय लोगोफोर, नै भिउआ बहुत मोजांखा आरो ना, हाजो गोजायै नै जेरैबो एखेबो एखेबो। ये देखो गाइस, ये देखो व्यू अल्टीमेट। ओ माय गॉड। 1 2 3 ये देखो गाइस, ये देखो। नाय गाइस, नै भिउआ माबायदि असम। स' लोगोफोर दायो जोङो जायगायाव सफैबाय, बहुत मोजां नै जायगाया, हाजो गोजा, बैनिफ्रायनो हाजो गोजा, जेरैबो हाजो गोजा, बहुत मोजांखा जायगाया। दै दङ इयाव नै बहुत गुसु। स' नायलांबाय था नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिमल'। स' लोगोफोर, आं दिनै भिडिअखौ बारा मोजां खालामनो हायासै, थांफिननांगौबोना गोजानथार, खिन्थु बांद्राय भिडिअखौनो खालामनो हायासै आङो। 130 किल'मिटार जायो बेनिफ्राय जोंनि न'सिम, बेनिखायनो थाब थांसै जोङो। जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम, ओमफ्राय चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम।
बाय बाय